हाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि खुमनायखौ जासिहरबाय नै लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने आङो दिनै बिब' आरो बिगुमैनाव आलासि जानो फैलायबाय आरोना नानि जों सानैबो नैबो जाबाजैनि फिसाजो इबेरानिया देरथारबाय सिख्ला देरजोबबाय एसे मोजांनो नानिया देलायनो रोंजोबथारबाय देलायथायो हस्टेलाव थांनांसिगोन हस्टेलाव थायो ओमफ्राय जोङो दा बाजैमोनबो फैगोन आरो आदामोनबो फैगोन जोंहानि बिनानावफोरबो फैगोन ओमफ्राय जों दा फैग्रोबाय आरो बिब'लाङा आलासि फैहांदो बिगुमैनि लोगो ओमफ्राय ओंखायनो दा जोङो ओंखाम ओंख्रि संबाय दं ओमफ्राय नै जोंहाय गुमैया जिरा बाखार देगासिनो ओमफ्य बिब' अमा बेदर फ्राय एवगासिनो बै सासेया बिहामजो आरो ओमफ्राय नै जोंहाय फिसालाया दाउ गोदागासिनो आरो दाउला दाउ माने दाउला दाउ गेदेरथार बायनानै लाबोदो बाजारनिफ्राय ओमफ्राय दिनैनि खांनायाथ' जाबाय अमा फ्राय सबायजों दाउ ओमफ्राय नारजि बिलाइ ना नारजि बिलाइ गोथाव जालायनोसै ओमफ्राय उनाव जेनैयो बे जाहैबाय मा बुस्थु नोंथांमोनाथ' नुनानै मिथिखाबाय जानांगौ माइब्रानि रोसि पियर मास मोनब्रै जानाय ना मोनबा 6 माससो जाबाय खोमा ओमफ्राय इखो जेने तेने माने बथलसे दिहुनना लाबोनो हादो माने बारा गैला आरो माने लोंबाय थायोना जोङो एसे नायलांबाय था लोगोफोर दिनैनि भिडिअ बिराद इन्टारेस्ट जागोन आरो नै लोगोफोर जोंहाय ना जोंहाय अमा बेदर फ्राय ओमफ्राय साम'खौबो एवगोन ओमफ्राय नै जो दाउ लकेलजों माबा सबाय संगोन ओंखायनो नाया एवगासिनो आरो आं दा ओमफ्राय नै जोंहाय एसे साखिबाय साखिदो ना माबायदि जादों फिथा नैयो गैयो जोंहा बिगुमै एसे मोसा नै लोगोफोर माने ओरैहाय नाजो बिलाहि ओमफ्राय ओजोंहाय मा दङ नै जाहैबाय यो अमा बेदर फ्राय माने जानानै खिनल'सै आरो ओमफ्राय नै जोंहाय साम' लादाय एवनाय नायदो हेगार भिडिअ बानायदो जों ओमफ्राय नै जाबाय दाउजो माबा आलु फ्रायबो फ्राय बानायदो आरो दै होना दासो ग्रेभि नङा इयो फ्रायसो जागोन ओमफ्राय जाग्रा माखा रेडि जानानै दं ओमफ्राय जोङो दा जानो थाखाय रेडि मोनबायानो संबाय दं ओमफ्राय सबायजों दाउआ मोनथ'वाखै र' दा संबाय दं आरो ओंख्रिया माबायदि जादों खोथानाय टेस्टिखौ गोथाव जादों ना आं संदोंमोन माबायदि जादों खोथा हैनो माबायदि जादों खोथा गोथाव जादों नै जोंहा माने आदामोना ओमफ्राय गुमैमोना ओंखाम जाबाय आरो आं बिदिखौ सहायलायाखै दानसोरा गायनो लाजिदो बे गथ' फिसाया लाजिलायदो माबा जागोन दे बिसोर ओंखामखौ जाबाय आरो लाजिद' नों ओंखामखौ खब'से खिथि जानानै नै लोगोफोर जोंबो जानोसै आरो ओमफ्राय माने जोङो खान्थिखौ सुनो बानानै बिसाव लादो आरो नै सबायजों दाउ ओमफ्राय उनाव नाजों माबा मा होनो
बिलाहि ओमफ्राय जोङो बेदर ओरिखौ जाजोब्बाय आरो आंथ' दहायनो खिथिखादो ओमफ्राय दा जोङो जानोसै साम'आ नोंसोर दहाय जायाखैमोन लोगोफोर बिब' बिगुमैनाव माने आलासि जानो फैनानै ओमफ्राय दा जोङो बाजाराव फैनानै फैलायबाय आरो फुरा फेमिलिनो गथ' गथाय गासिबो फैजोबदों Neneknya minta jadi. Mama, don't go. Bye, mami menalah. Apa ini lagi kok? लोगोफोर जोङो दा बर' बाजाराव सिनेमा नायनो फैदों आरो अबे सोरलाय नै नुजा स्रां स्रां थांबाय जोंसो बायसे स्रां स्रां जों नायनाय लोगोफोर बर' बाजाराव हाब्रा हाब्रि गेटआवनो आरो जे भिडिअ लागोन मा अबे सिङाव थाङा मोनिबाय ना माइसोर सारनो ओइ मोनिबाय ना सं Zungka ini zungka. Abi ben, kebelana. Ini sana nene terus.